हेलौ लोगोफोर खुलुमहरबाय लोगोसे लोखि फुजानि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरबाय। दिनै आं बुंनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव मानि लोखि फुजानि सोमोन्दै लोगोसे आं माखासे भिडिअ हगारनो हायैनि सोमोन्दै आङो गोबाव सम जाबाय मानि भिडिअखौ मोजाङै हगारनो हायाखै। मानोना ओरै फुजा बोथोरबो जाबाय लोगोसे आंना मानि टेट एग्जाम फैगासिनो दङ। लोगोसे क्लासाबो फुरा रानिं सोलिदों, बेखायनो आङो भिडिअखौ बांद्राय खालामनो हायाखै। नोंथांमोना दुखु मोननो नाङा। लोगोसे आं फैगौ बैसागुनि सिगां बड' एलबाम बानायनो सानदों आरोना, बेखौ आं बानायथारगोन। बे दा रेकर्डिंनि थाखाय मानि स्टार्ट जागासिनो दङ, मानि सोलोंगासिनो दङ आरोना। आसा दिनै लोखि फुजा बयहाबो न'खर जेनेबा प्रसाद बायदिसिना फुजा होगोन। मानि धोरोमा मोनसे जेनेबा हिन्दुआनो जा खृष्टानानो जा बा मुस्लिमानो जा बयहाबो गावबा गाव मोनसे कालसार थायो एबा धोरोम थायो। बे धोरोमजों लोब्बा थानानै दिनैबो गोबां बर' हारियानो मानि लोखि फुजाखौ जेनेबा गावनि न'खर फालिगोन। नाथाय बे फालिनायाव फुजा मेलाफोर जागोन। बे फुजा मेलाफोर जानायाव नोंथांमोना जेनेबा मोजाङै गारिफोर सालायोबा मोजाङै सालायनानै थांबानो जाबाय, जाहाथे आंनि साबसक्राइबार बिथांमोना नुनानै एसे गोसोखौ हमथानो हायो। जेनेबा सोरबा जौ लोंनानै गारि साफ्लांलाबायनो गोसो जायो, बे सोरबाल' नङा दे, बयहाबो जेनेबा जौफोर लोङोब्ला बेफोरबायदि जायो। नंखायथ' जौफोर लोंनायखौ एसे खम खालाम। फुजा मेलायाव लोंनानै मानि गारि सालायोबा माने गिनांगौ जायो, गोबां मानसि थाङो फैयो लामाजों। बेखायनो मोजाङै सालायनानै थां आरो फारफ्रोमबोआवबो जों मानि जेनेबा गोसोखौ हमथानाय खालाम आरोना। नङाब्ला अभार जायोब्ला नों गावनो गाव मानि माबाखौ साजाखौ मोननाय बायदि जायो आरोना। गावनि जेनेबा नोंनि अभार देखायनायनि साजाखौ गावनो गाव मोनगोन आरो, नङाबा मालाया होलायनाङा आरो। दा आं बेखौ बुंबाय। लोगोसे मा बुंबावनो आंलाय, लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना। ओमफ्राय लाइकफोर कमेन्टफोर होबानो जाबाय, जेनेबा माबायदि मोनदों नोंथांमोना। दिनै आं बेखिनिखौ बुंनो सानदों, मानि फुजा बोथोराथ' दं नालाय, फुजाफ्राव बेरायनायाव मोजाङै बेरायबानो जाबाय। गावनि लोगोफोरजों थां, गावनि बिदाफोरजों थां, बिफाफोरजों थां, बिमाफोरजों थां, लोगोसे गावनि लोगोफोरजों थां। ओमफ्राय फाल्थु खालामहैनो नाङा आरोना। जेनेबा फाल्थु मानि जेनेबा नोंनि गोसो बायदि नों बेरायना फै, नाथाय जेनेबा मालायनि नोजोराव गाज्रि खालामनो नाङा आरोना। नोंनि केरेक्टारा जेनेबा मालायनि नोजोराव गाज्रि नुयि बेफोरबायदि खालामना फैयो आरोना। जेनेबा मोजाङै थांदो, मोजाङै फैदो, मोजाङै इन्टारेस्ट खालामहैदो, मोसाहैदो। दाउदै खेला दाउ खेला आजिखालिथ' दंजोबखासै, बन्द' खालामबाबो हनै जायासैना, बन्द' खालामनो हायासै। बेखायनो जेनेबा थाङोबाबो एसे एनै गेलेदो फैदो आरोना, नोंनि इन्टारेस्टखौ एसे लानानै। ओरैनो फां फुं जानला मोनला माने गुबुन खामानियाव थांलाबायनाङा आरोना। बेखिनिखौ बुंबाय। दा बिथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय। आंनि साबसक्राइबार बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो, नोंथांमोना मोजाङै था। लोखि फुजानि बयनिसिमबो हामलायनायखौ आरो खनसे जासिहरबाय। लोगोसे दिनैनि बे आंनि दसे नोंथांमोनजों नुजानायखौ बेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।